खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ दिनै मोनाबिलि 6 रिंगायाव गुवाहाटीआव जानाय बागुरुम्बा दोहौ 2022 नि हाबाफारियाव बाहागो लानानै बर' हारिनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ फालिगोन। ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों मैया बिथाङा पस्टनि गेजेरजों फोसावनानै होदोंदि जेराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ फोरमायदोंदि बे हाबाफारिया बर' हारिनि मोनसे गेदेर जारिमिन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार होनो एनडिए सोरखारा बर' सुबुंफोरनि जौगाखांनाय, मान सन्मान आरो गोहो होनायनि बड'फानि आदर्शफोरखौ आवगायलांनो थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो दं। बागुरुम्बा दोहौ 2022 आव 10,000निबो बांसिन बर' मोसाखावरिफोरा सर'सजाय स्टेडियामाव दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनायजों लोगोसेनो मोनसे जारिमिनारि हारिमुआरि दिन्थिफुंनाय नुनो मोनगोन होनना मिजिंथिनाय जादों। जाय हाबाफारिखौ ओनसोलनि बयनिख्रुइबो देरसिन हारिमुआरि नुथायफोरनि गेजेराव मोनसे जागोन होननानै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ लिरदों। आसाम सोरखारा बागुरुम्बा मोसाखावरिफोरनो अनथोब फोसावदों। बागुरुम्बा मास्टार फोरोंगिरि आरो दिथागिरिफोरा साफ्रोमबो 50,000 रां मोनगोन आरो बाहागो लानाय मोसागिरि आरो महरगिरिफोरा साफ्रोमबो 25,000 रां मोनगोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय सानखालि फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर'नि बागुरुम्बा दोहौआव बाहागो लाफैनो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ लानानै गंसे जर'खा बिरखंआ मोनाबिलि दिनै 5 रिंगायाव ओंखारगोन। बरजार बिरखं गाथोनाव मोदीखौ गोसो गोरबोजों बरायनाय जागोन। बेनि उनाव बिथाङा मोनसे थियारि खालामनाय स्पेशेल गारियाव गाखोगोन आरो बिरखं गाथोनसिम सर'सजाय अर्जुन बागेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्ससिम बिथाङा फैगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बे जायगायाव खुंजानाय बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनायाव बाहागो लागोन। 10,000सो महरगिरिफ्रा बे मोसानायखौ दिन्थिफुंगोन। हाबाफारिनि उनाव गाहाय मन्त्रिया कानाफारायाव थानाय हादोरसा आलासि न'सिम थांगोन जेराव बिथाङा हर थाहैगोन। गाहाय मन्त्रिनि थाखाय आलासि न'आव मोनानि जानायनि राहा खालामनाय जागोन। 18 जानुवारि 2022 खालारनि फुंनि 9:30 रिंगायाव गाहाय मन्त्रिया आलासि न'निफ्राय कानापारा भेटेरिनारि कलेजनि गेलेमु फोथाराव थांगोन। बेनि उनाव बेयो बेनिफ्राय थियारि खालामनाय हेलिकप्टाराव गाखोनानै कलियाबरसिम थांगोन। कलियाबरनि मौसान्दा फोथाराव खुंजानाय गिदिर रेलियाव गाहाय मन्त्रिया बाहागो लागोन आरो 11 रिंगायाव थि खालामनाय जागोन आरो हाबाफारियाव मोदीआ सुबुं थुबुरमाखौ एबा सुबुं थुबुरमायाव बिबुंथि लाखिगोन होनना मिथि मोनदों। बिपिएफ दोलोनि 9थि CWC जथुम्माया बाक्सा जिल्लानि बरमानि साखाथिनि कारुवायाव थांनाय सानखालि खुंफुंजादों। फैगौ 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसि सोरखारा फालिगोन होननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंथिदों। সঁচাকৈ বহুত আগতে CWC মিটিংখন কৰিব লাগিছিল কিন্তু আমি সময় পোৱা নাই হিচাপে আমি সময়মতে কৰিব পৰা দেৰিকৈ হ'লেও আমি আজি আমাৰ বিপিএফ দলৰ CWC মেম্বাৰসকলৰ লগত ভালকৈ আলোচনা হ'ল। দলৰ মতে এই 3 মাহত চৰকাৰ হোৱাৰ পিছত ৰাইজৰ সন্মুখত আমি কি প্ৰতিশ্ৰুতি দি আহিছিল সেইটো আমি কেনেকৈ পূৰণ কৰিব লাগে এই এনেকুৱা লাইনত আমি আলোচনা কৰিছোঁ। মুঠতে আমি ৰাইজে যেনেকৈ আমাক মৰম কৰিছে আমিও মৰম দিব জানিব লাগিব। এই কথাৰ ওপৰত গুৰুত্ব দি পেলাই আমি দলৰ লগত দলৰ মাজত আমি আলোচনা হৈছে আৰু ডিচিশ্যন লৈছে যে ৰাজনীতিকভাৱে আমি কি ডিচিশ্যন লৈছে বা ইলেকশ্যনত সময়ত কি প্ৰতিশ্ৰুতি দিছে সেইটো 10 ফেব্ৰুৱাৰীত আমি আৰম্ভ কৰিম। মাটিৰ পাট্টা দিয়াৰ পৰা আৰম্ভ কৰি বা আমাৰ আত্মসহায়ক গোটৰ পইচা দিয়াটো আৰম্ভ কৰি বা ইয়াং ল'ৰা ছোৱালীসকলক যিখিনি গ্ৰেণ্ড চিন্তাই দিয়াৰ কথা সেইবিলাক প্ৰত্যেক কথা আমি এক্সিকিউট কৰিম। 10 ফেব্ৰুৱাৰীৰ পৰা আৰম্ভ হ'ব কথা সেইটোৱে। আৰু আমি যিটো আমাৰ শান্তি চুক্তি হৈছে 2020 চনত 27 জানুৱাৰীত যিটো পিচ এগ্ৰিমেণ্ট হৈছে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া NDFB আৰু আপচুৰ মাজত পিচ এগ্ৰিমেণ্ট সেইটো 2020 চনত 27 জানুৱাৰীত হৈছে। সেই 27 জানুৱাৰীটো আমি BTC গভৰ্ণমেণ্ট হিচাপে অফিচিয়েলি আমি BTC ছেক্ৰেটাৰিয়েটত আমি অবজাৰ্ভ কৰিম। এই কথাটো আমাৰ দলত আজি আলোচনা কৰিছোঁ।
जितु आथिखालाव मुलुगनि गोबां हादोरफोराव मोनसे गिख्रंथाव थासारिया सोलिगासिनो दं। इरानाव सोमावसारगिरि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव दाङाबाजि सोलिगासिनो दं आरो भारतनि नसुंसेनि हादोर बांलादेशआवबो सानफ्रोमबो हिंसायारि जाथाय नुनो मोनगासिनो थादों। गोबां समफोरावनो बांलादेशआ नर्थ इस्टनि माखासे बाहागोफोरखौ गावसोरनि बांलादेशनि बाहागो होननानै बुंना लाबोगासिनो थानायखौ नुनो मोनदों। बांलादेशआव हिन्दु धोरोमनि सुबुंफोरखौ बुंस'नो हायै बायदि इनाय अयथासार खालामनाया गोबां समनिफ्रायनो जाबोबाय थादों। बेबाराव आरो सासे हिन्दु धोरोमारि फोरोंगिरिखौ नोजोर होनाय जादों। बे जाथाया बांलादेशनि चिलहट जिल्लानि गलिहिंगाट ओनसोलाव जादोंमोन। बीरेन्द्र कुमार मुंनि सासे फोरोंगिरिनि न'आव अर सावनानै होनाय जाथाया सोराङाव फैदों। बे समावनो न'आ गिख्रंथाव अर खामनायनि भिडिअआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। हादोरारि खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथायाव रावबो जखम जायाखै। गुबुन फारसेथिं बे जाथायनि उनाव हादोरनि हिन्दु हारिनि सुबुंफोरा जोबोद जिंगा सिदों। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअआव बीरेन्द्र कुमारनि न'आ अर खामबाय थानायनि उनाव न'निफ्राय खारखोमानो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बिसोर जेसेबां मुवा बेसाद बासायनो हादों बेखौबो लांफानाय जादों। दासिम बे अर खामनायनि जाथाया माबोरै जाखो बेखौ दासिम रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो हादोरारि खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जाय बिथांमोना सिगां समनिफ्रायनो हिन्दुफोरखौ गाग्लोबदों बुथारदों बिसोरनो बे जाथायनि थाखाय दायनिगिरि। बे एखे धोरोमारि हारियानो दायनिगिरि खालामदों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांनि हिन्दु सुबुंनि न'आव अर खामनायनि जाथाया मोनसेल' जाथाय नङा। सानबासो सिगां बांलादेशआव बेफोरबायदि मोनद' जाथाया जादोंमोन जेराव हिन्दुफोरनि न'आ अर सावनाय जादोंमोन एबा हिन्दुफोरनि न'खौ अर सावनानै होदोंमोन। बांलादेशनि फेनी जिल्लायावबो मोनसे गिख्रंथाव जाथाया सोलिदों जेराव बावैसो सिगां सासे हिन्दु सुबुंखौ गोलाव जाननि हाथियारजों बुथारनाय जादोंमोन। थैनाय सुबुङा समीर दास मुंनि सासे अट' सालायगिरिमोन। मख'नो गोनांदि शेख हासिनानि सोरखारखौ बोखारनायनि उनाव इउनुसजों दाजानाय सोरखारा फैदोंमोन। बे सोरखारनि फैनायनि उननिफ्रायनो हादोराव हिन्दुफोरखौ बुथारनाय साजा होनाय आरो अनागारि खालामनाय जाथायफोरा बांनो हमदों। हादोरसायाव आइजोफोरखौ रांखावरियारि गोहो होनायनि थाखाय हादोरसा सोरखारजों जागायनाय गिबि मन्त्रि आइजो थुलुंगागिरि केम्पेइननि सिङाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया 29 पलासबारि विधानसभा बियाबनि 36,051 आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रांनि इन्टारप्रेनारशिप केपिटेल चेक राननाय होदों। बे स्किमनि गेजेरजों हादोरसानि मोन 84 विधानसभा बियाबफोराव सा 20,65,345 आइजोफोरनि गेजेराव इन्टारप्रेनारशिप पुन्जिखौ राननाय जादों। बे पलासबारि बियाबनि आरबि हायार सेकेन्डारि आरो माल्टिपार्पस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय मोनसे मेलाव बाहागो लानानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि दिनै आइजोफोरनि थुलुंगाखांनाया गासै आसामावनो एखे थुलुंगाखांनाय आरो गोहोजों जाखांदों। हादोरसाया गाव हेफाजाब हानजाफोरनि 32 लाख आइजोफोरखौ लाफानानै हादोरसा सोरखारा गिबि मन्त्रि आइजो थुलुंगागिरि केम्पेइन मुंनि बे थांखि गोनां स्किमखौ जागायदों। बिथाङा बुंबावदि बे स्किमनि गुबै थांखियानो जाबाय साफ्रोमबो आइजोखौ कौटिपति आइजो महरै जौगाहोनाय। हादोरसायाव 8 लाखनिबो बांसिन आइजोफोरा बोसोरफ्रोमबो 1 लाख रांनिबो बांसिन रां खामायनो हाबाय आरो बिसोर मिलियनियार आइजो महरै सिनायथि मोननो हानाय गोहो दं। पलासबारि विधानसभा बियाबाव 4,167 आइजोफोरा सिगांबो मोनखांबाय होननानै बिथाङा बुंदों। बे जाफुंसार फालांगिरिफोरनि बिदिन्थिनिफ्राय थुलुंगा मोननानै बे जथायाव आइजोफोरा एन्टारप्रेनारशिप बिथिङाव सांग्राङै बाहागो लानो थाखाय खावलायदों आरो गिबि मन्त्रिया आइजो थुलुंगागिरि हाबाफारिनि सिङाव होनाय माखासे चेकनि सोमोन्दै गिबि मन्त्रिया आरोबाव बुंबावोदि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजो मुलाम्फा मोनगिरिफ्रा मोनथाम रोखोमै बाहायनो हागोन। गिबियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा दिनै मोननाय 10,000 रांनि पुन्जिखौ गावसोरनि हानजायाव जमा खालामनो हागोन आरो जयै फालांगि खालामनो हागोन एबा ग्रुपआव जमा दोननानै 1 लाख रांनि समाजारि पुन्जिनिफ्राय दाहार लानानै फालांगि खालामनो हागोन होननानै बिथाङा बुंबावो। मैया एबसुनि आफादगिरि दीपेन बर'आ दिनैनि जानो गोनां गुवाहाटीआव हादोरनि गाहाय मन्थ्रिनि नुजाथिनायाव जानो गोनां जारिमिनारि बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिखौ लानानै मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बिबुंथि लाखिदों। जेराव दीपेन बर' बिथाङा मैया फुंबिलि 11 रिंगायाव उदालगुरि जिल्ला मावख'आव खुंफुंनाय खौरांगिरि मेलाव दीपेन बर' बिथाङा हादोरसानि सुबुंफोरखौ बहाग बिहु थामहिनबा मागो दमासिनि हामलायथि बावहरनानै बुंनाय बायदिब्ला गाबोननि गुवाहाटीनि सुरसजाय स्टेडियामाव 10,000निबो बांसिन मोसानाय रोंगौथि गोनां सुबुंफोरा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन।
बेखौ मोनसे जारिमिनारि बुब्लि महरै गनायनाय जागोन आरो बेयो मोनसे बुहुमनां रेकर्डबो जागोन। बिहु आरो झुमुरनि वर्ल्ड रेकर्डनि उनाव 2024 मायथाइयाव रायजोनि गिबि मन्थ्रिया बागुरुम्बानि बे जारिमिनारि बुब्लिखौबो मख'दोंमोन। बेनि उनाव झुमुर मोसानाया जादोंमोन। बे मोन्नैबो हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ नुजाथिदोंमोन। बागुरुम्बा मोसानायनि थाखाय थांनाय जुन आरो जुलाइ दानाव हादोरसानि गिबि मन्थ्रिया बर' साहित्य सभा, बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बाथौ महासभा बायदि आफादफोरखौ लिंहरदोंमोन आरो हादोरसानि हारिमु बिफाना सावरायदोंमोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोंनि हेफाजाब आरो हेफाजाबखौ खोथा होयो। दिपेन बर'आ आरोबाव बुंबावोदि गाबोननि जारिमिनारि बुब्लि एबा दिनैनि थाखाय जों गोग्गानाय आरो गोजोननाय मोनगोन। बेनि गेजेरजों बागुरुम्बा सोरजिनाया हादोरनाङैनो आरो मुलुगनाङैनो सिनायथि मोनगोन। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो मोसाखावरिफोरनिसिम हामलायथि बावहरदों। दासिम गासै 21 रोखोमनि बर' हारिफोरा गाव गावनि सम्पतिनि थाखाय GI टेग मोननो हादों। गाबोन जों आरोबाव मोनसे जारिमिनारि बुब्लिखौ नायनो थांगासिनो दं होननानै दिपेन बर' बिथाङा मैया बुंदोंमोन। बे बर' हारिनि गोग्गानाय आरो थाथायखौ लाखिनायाव मदद होगोन। जों जोंनि हारिमुवारि उनमोनथाइखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावबोगासिनो दं आरो बेबायदिनो 2024 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ खुंफुंनाय जादोंमोन। बर' दैदेनगिरि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिहोमाखौ मान होनानै गोदान दिल्लीनि गंसे लामाखौबो बिथांनि मुङै दोननाय जादोंमोन आरो बिथांनि उनमोनथाइखौ बुहुमनां थाखोआव लाबोनो थाखाय मोनसे मुसुखाबो गायसननानै दोननाय जादों। बे बिथिङाव जों मोनसे माहारियारि आफाद महरै जोंनि बिबानखौ मावफुंगासिनो दं होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। आरोबाव गुबुन गुबुन समाव सोरखारखौबो हेफाजाब होबोदों। बिथाङा बुंबावो दिनैनि जारिमिनारि मोसानाय दिन्थिफुंनायखौ जाफुंसार खालामनो थाखाय बे हाबाफारियाव जेबो गोरोन्थि जाया होननानै दिपेन बर' बिथाङा मैया बुंथियो। जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय दोहौनि बेलायाव मोनसे समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों, जेराव बागुरुम्बा दोहौ मोसानायाव गाननो लानाय आर'नाइ गस्लाखौ बर'नि आर'नाइ गस्ला बादि नुवाखै होननानै गोबां सोंथि दिखांनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव हौवाफोरनि गाननाय ड्रेसा बर' हारिनि गानमु बायदि बेरखांदोंना? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे सांग्रांथि खौरां फोसावदों। हिनजाव गदाय लानो सानखोमानायफ्रा सांग्रां जा। गोदान आयेन बानायनाय बादियै सेथि हिनजाव गदाय लाब्ला 7 बोसोर, नैथि हिनजाव गदाय लाब्ला 14 बोसोर आरो थामथि हिनजाव गदाय लाब्ला 21 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा मोनगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय सानखालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। क'क्राझाराव सासे उन्दै हिनजावसा फरायसाजों गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव निखिल देबनाथ 61 बोसोर बैसोनि सासे बारग' फोरोंगिरिखौ पुलिसआ हमबाय। बे जाथायानो जादोंमोन सालाकाटियाव। खौरां मोननाय बायदिब्ला दायनिगिरि निखिल देबनाथआ गोबां समनिफ्रायनो टिउसनाव फैनाय सासे फरायसुलिजों गाज्रि आखु दिन्थिगासिनो दंमोन आरो पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै फोरोंगिरिखौ खानानै जेलाव दैथायहरबाय होनना मिथि मोनदों। थांखि आरो साहस थायोब्ला जाफुंसारनायनि लामाया फिसा जायो। बे बाथ्राखौ थाव दिफुआव खामानि मावनाय सासे रोंगौथि गोनां गेलेगिरिया फोरमान खालामदों। मनमि बरा मुंनि सासे गेलेगिरिया कुहांगर स्वर्न अइल दिफुआव खामानि मावगासिनो दं। थाव दिफुआव खामानि मावनानै आरो जिउ खांनो थाखाय मोनसे लामा बेखेवनानै मनमि बराया हादोरारि थाखोनि गेलेनाय बादायलायनायावबो बाहागो लाबोदों। थांनाय बोसोरनि थामहिनबा 2025 मायथाइनि 29 डिसेम्बर खालारनिफ्राय 30 डिसेम्बर खालारसिम बिथाङा तामिलनाडुनि आमेद मुलुगसोलोंसालियाव खुंजानाय 11थि सिनियर नेशनेल लगोरि स्पर्ट्स चेम्पियनशिपआव आसाम दोलोनि जानानै बिथाङा गेलेदोंमोन आरो सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला मिनिस्वर बरा आरो प्रतिभा बरानि फिसाजो मनमि बराया गावनि जिउ राहानि थाखाय खुवां गल्डेन अइल दिफुआव खामानि मावगासिनो दं। थेवब्लाबो बियो गेलेनाय बिथिङाव गावखौ दावगाहोनो नाजागासिनो दं। फारसेथिं गल्डेन अइल दिफुनि गुबुन मावफारिया आरो लोगोफ्रा गेलेगिरिनि जाफुंसारनायाव गोजोननाय मोननाय फोरमायदों। जाय गेलेगिरिया सनानि मेडेल देरहानानै रायजोखौ गोग्गानाय लाबोनो हादों। गेलेगिरिनि जाफुंसारनायनि उनाव समाज सिबियारि पराग दत्ताया बिथांखौ बिथांनि खामानि थिलियाव गामसा आरो बिबारनि थफ्लाजों मान बावदों। बियो थाव दिफुआव खामानि मावबाय थानाय समाव गावनि गेलेनायनि खरसाखौ सामलायदोंमोन। लगोरि गेमआव आसाम हानजानि जानानै सनानि मेडेल देरहानो हानाय मनमि बराया बेनि उनाव गल्डेन अइल दिफुआव फिन बाहागो लायो आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला
आं तामिलनाडुआव जानाय लागोरि गेमाव आसाम हान्जानि जानानै सनानि मेडेल देरहानो हादों। आंनि न'आ सपिकाटि सराइदेवआव दंब्लाबो आं बे थाव डिफुआव खामानि मावगासिनो दं। थाव डिफुआव खामानि मावनो थाखाय आं फुङावनो सिखारनानै प्रेक्टिस खालामो। लगोरि गेलेनायनि सिगां आं एथलेटिक्सबो गेलेयो होनना बिथांजोआ फोरमायदों। बर'नि गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिया नायदिंहैदों। गुवाहाटीनि सरसजाइ स्टेडियामाव जानो गोनां बागुरुम्बा दोहौनि प्रेक्टिस खालामनाय एबा थियारि जानानै थानाय मोसाखावरिफोरखौ थांनाय बिथाङा मैया सानखालि माखासे सावगारि सेबखांनायखौ फेसबुकनि गेजेरजों फोसावदों, जेराव बिथांजोआ ओरैबायदि लिरनानै पस्ट खालामदों दि बागुरुम्बा दोहौनि तालिमाव दिनै गुवाहाटीनि सरसजाइ स्टेडियामाव दान्दिसे गाहाय करिय'ग्राफार आसाम गौरब बान्था मोनगिरि बारलांफा नार्जारिखौ लोगो मोनो। गोजोनबाय। 17 जानुवारि कालारनि दिन्थिफुंनायनि थाखाय बयनिसिमबो बेस्ट उइसेस थाबाय। जोबथारनायाव भारतारि बिजेपिआ गोदान आफादगिरि सायख'नायनि हाबाफारिखौ जागायबाय। बिसायख'थि हाबाफारिनि थाखाय दोलोआ 16 जानुवारि कालाराव बिसायख'थि कमिटिनि फारिलाइखौ फोसावगोन, जेराव दिनै फोसावगोन होननानै मिथि मोनदों। जायफोरा बे मासिनि थाखाय बिसायख'थि गेलेनो गोसो दं बिथांमोना 19 जानुवारि 2022आव मुं थिसननो हागोन। बिसायख'थिफोरनि मुं थिसननायखौ गोदान दिल्लीआव थानाय बिजेपिनि हादोरारि मावख'आव नाजावनाय जागोन। बेलासि 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम मुं थिसननायखौ नाजावनाय जागोन। बिसायख'थि कमिटिआ बेलासि 4 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम नमिनेशन बिलाइफोरखौ नायबिजिरनाय जागोन। जुदि सोरबा बिजाथिया गावनि मुं थिसननायखौ बोखारनो लुबैयो अब्ला मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम मुं थिसननो हागोन। बिसायख'थि हाबाफारि फोजोबनायनि उनाव दोलोआ 20 जानुवारि 2026आव गोदान आफादगिरिनि मुंखौ फोसावगोन। आकाशबाणी डिब्रुगड़नि आजिरा लानाय फोसावगिरि फौजिया रहमाना रुंसारि जाबाय। फोसावगिरिया प्रेसार स्ट्रक जानायनि उनाव जिउ गोमायो। शुक्रबारखालि एबा दिनै फुंबिलि 4:50 रिंगासो समाव गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव बिथांजोआ रुंसारि जायो। रुंसारि जानाय समाव बिथांजोआ 83 बोसोर बैसो जाबायमोन। बेनि सिगां ब्रेन हेमरेजजों सोमोन्दो थानाय गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जानायनि उनाव बिथांजोखौ गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। फ्राय 20 बोसोरसिम बिथांजोआ आकाशबाणी डिब्रुगड़आव सोनाबारि देंखो हाबाफारिफोर खुंनानै खोनासंगिरिफोरखौ गोसो बोहोनो हादोंमोन। फौजिया रहमाना मुंदांखा फोसावगिरि सैयद चुटबुल्लाहजों लोगोसे आकाशबाणी डिब्रुगड़ मिरुनिफ्राय इंराजि रावाव गोबां मुंदांखा बिथाङा मेथाइफोर खनदोंमोन। नगाव जिल्लानि महामृत्युंजय मन्दिर, थामहिनबा मुलुगनि देरसिन शिबलिंगखौ 16 जानुवारि कालारनिफ्राय 30 जानुवारि 2026 सिम अरायथा नङै महरै बन्द फोसावदों। बे थिरांथाखौ महामृत्युंजय ट्रास्टआ मन्दिरखौ लुफिननो थाखाय थिरांथा लादों। मन्दिराव सोलिबाय थानाय समाव रावबो सिबियारिफोरा हाबनो हानाय नङा एबा हाबनो होनाय जानाय नङा। महामृत्युंजय मन्दिरनि दरजाखौ 1 फेब्रुवारि कालारनिफ्राय सिबियारिफ्रा सिबिग्राफोरनि थाखाय बेखेवफिननाय जागोन। मख'नो गोनांदि नगाव जिल्लानि बे मन्दिरखौ बेखेवनायनि उननिफ्रायनो हादरजों लोगोसे मुलुगनि सुबुंफ्रा सानफ्रोमबो नायनो फैगासिनो दं होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।